नोंथांनावबो सानफ्रामबो दुगैनायनि हुदा दं नामा? सानसेयावनो खनले दुगैनायनि हुदाया नोंथांनावबो दं नामा? जुदि नोंथांनाव बे हुदाया दंब्ला सांग्रां जा। नङाब्ला देहाखौ साखोन-सिखोन लाखिनायनि सोलायै खैफोद गोनां जानो हागौ। नंगौ, खायसे सुबुंफोरा सानसे दुगैयाब्लानो थानो सुखुवा नङा होमबा? आरो खायसे सुबुंफोरा सानसेयावनो खेबनै खेबथाम दुगैनायनि हुदा दं। नाथाय सानफ्रोमबो दुगैनायाबो खहा गोनां होननानै नोंथांमोनहा मिथिगौ ना? जुदि मिथियाब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिनानै लादो। सानफ्रोमबो दुगैनाया बिगुरनि नेचारेल अइल्सखौ गैया खालामनो हागौ, जायनि जाहोनाव रानस्राव बिगुर, मानलुनाय आरो आलौज्रो मोननाय आरो बिगुरनि हेफाजाबारि माइक्र'बाय'म्सखौ जेंना खालामनो हागौ। सानफ्रोमबो दुगैयोब्ला नोंथांनि बिगुराव सन्देरनाय आरो एलार्जि बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ। गले खानाय सुनाय, गुबैयै गुदुं दै आरो एन्टिबेक्टेरियेल साबोनजों सुनायाबो नोंथांनि खानायखौ खहा खालामनो हागौ। रोंग'साफोरा बुङो दि सानफ्रोमबो दुगैनाया मोजां बेक्टेरियाखौ गैया खालामो, जायनि जाहोनाव गोरा खम मुलाम्फा गोनां जिबफोरा बारायनो हागौ, जाय सन्देरनायनि खैफोदखौ बांहोयो। माखासे बिजिरसंनाया फोरमायो दि बिगुराव थानाय सरासनस्रा माइक्र'बेसआ इमिउन मेम'रि बांहोनायाव मदद खालामो। नाथाय बांद्राय दुगैनाया बे बिखान्थियाव हेंथा होनो हागौ, जर'खायै गथ'फोरा खैफोद गोनां। गुबुन फारसेथिं सानफ्रोमबो खर' लोबनायाबो खर'नि नेचारेल अइल्सखौ गैया खालामो, जाहोनाव गोरान, मानलुनाय आरो कफि एबा डेन्ड्रफ जानो हागौ। एन्टिबेक्टेरियेल साबोन बाहायनाया मुलाम्फा गोनां बिगुरनि बेक्टेरियाखौ फोजोबनो हायो आरो एन्टिबाय'टिक होबथाग्रा बेरामफोर सोमजिनायाव मदद खालामो। देहा फाहामगिरिया गथ'फोरखौ गोबां समावनो सानफ्रोमबो थुखैनायनि बेरेखायै बोसोन होयो, जाहाथे बिसोरनि इमिउन सिस्टेमखौ गोख्रों खालामनायाव मदद मोनो।